आसामाव गिथाव महरनि मिथिंगायारि खैफोद। आसामाव 6.7 रिक्टर स्केल जखाथिनि बांग्रि मावनाया मैखोमै खहा खालामलांबाय। दिनै फुंबिलिनि 7 रिंगा 52 मिनिटआव सोमजिनाय बे बांग्रि मावनायजों रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव गोबां न' बां, बिल्डिं, लामा, दालांफोरा खहा जानायनि खेंफोरथि मोननो हादों। मख'जाथावदि बे बांग्रि मावनायजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरबाजार गामिनि आबाद मावग्रा फोथाराव हा गावस्रानानै दै ओंखारनाय नुनो मोन्दों। लोगोसे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलिनि नारायणपुर गामियावबो हा सिंनिफ्राय दासिमबो दै गगासिनो थानायनि खौरां मोननाय जादों। गोबाव समनि उनाव आसामाव बे रोखोमनि बांग्रि मावनाय सोमजिनायखौ लानानै रायजोनि थागिबि सुबुंफोरनि गेजेराव मिथिंगायारि खैफोदनि फारसे गिखांनाय थासारि सोमजिदों। आसामनि अनगायैबो दिनैनि बे बांग्रि मावनाया सा सानजानि गुबुन रायजोसिमबो गोसारदों।